गिबि गिबियावनो आङो मिडिया बिथांमोननिसिम गाहाम हामलायनाय जासिग्रोबाय। दिनै आं मोनसे प्रेस मिट लानो नागिरदों, मानो जोंनि बे मोनाबिलि पिकनिक स्पटनिफ्राय। बिनि थाखायनो आं नोंथांमोनखौ हामबाय होग्रोदों। आं बुंनो नागिरनाया बेनोदि जोंहा फैगौ गाबोन 26 नभेम्बर खालि बे जोंनि हाथिसार दादगारि भुटान बर्डार सेरनि बे मोनाबिलि पिकनिक स्पटखौ अपेनिं खालामगोन। बे अपेनिं खालामनायाव, अपेनिं सेरिमनियाव जोंहा माखासे आलासि बिथांमोन हांख्रायनाय जादों। आलासि बिथांमोना जाहैबाय खाथिनि जोंनि सानि भुटान हादर दं साहा, बे भुटान हादरनि भुटान इण्डिया मोनसे फ्रेन्डशिप दङ। बे फ्रेन्डशिपनिनो बिफानि प्रेसिडेन्ट, लोगोसे आरो फैफाबावगोन भुटाननिनो एसपि। बे बिथांमोनखौ लेंहरदों आरो बिथांमोनजों गोबां भुटाननिनो मोजां मोजां मानसिफोर फैफागोन। आं बेखौ बे प्रेस मिडियानि गेजेरजों मिथिहोनाय थाबाय। लोगोसे आरो जोङो हांख्रायहरबावदों गाबोननि बे अपेनिं सेरेमनिनि प्रग्रामावहाय जोंहा दङ बेवहाय एक्ट्रिस हिसाबै बर'निनो मुंदांखा हेलेना दैमारि। बे बिथांखौबो जोंहा हांख्रायनाय जादों। बिथाङा गाबोन जोंनि बे मोनाबिलियाव फैनानै पार्टिसिपेट खालामफैगोन। आरो बेजों लोगोसे जोंहा दंबावो, हांख्रायहरबावदों सिंगार बर'निनो मुंदांखा बिथाङा बिथां बिराज मुसाहारि, बिथांखौबो जोङो हांख्रायहरनाय जादों। बिथाङा गाबोन फैनानै पार्टिसिपेट खालामफैगोन। आरो बेजों लोगोसे दंबावो जोंहा माखासे कमेडियानफोर। बे कमेडियानफोरनि मुङानो जाहैबाय जोंहा दङ अनिल नार्जारि बिथाङाबो गाबोन फैनानै जोंनि बे मोनाबिलिनि प्रग्रामाव पार्टिसिपेट खालामफैगोन। आरो दंबावो जोंहा कमेडियान आरो बेजों लोगोसे सिंगारबो बिथाङा, बेयो जाहैबाय प्रेक्टिकेल बसुमतारी, बिथाङाबो गाबोन फैगोन। आरो बेजों लोगोसे दंबावो गोबां जोंनि बर'निनो जाखांफुनाय लाइमोन माखासे सिंगार बिथांमोना गाबोन नैबे जोंनि मोनाबिलि पिकनिक स्पटनि अपेनिं सेरेमनियाव फैनानै नाइट श' कालसार नाइट प्रग्रामावहाय पार्टिसिपेट खालामफैगोन। बेखौनो नैबे मिडियानि गेजेरजों आङो मोनाबिलि पिकनिक स्पटनि जानानै गासै बिटिआर ओनसोलनि रायजो राजा नोंथांमोननिसिम मिथिहरनो थाबाय, मिथिहरनाय जाबायदि जेन नोंथांमोना गाबोन नैबे 26 नभेम्बर खालि लैहोर लैहोर फैनानै जाहाथे नैबे मोनाबिलि पिकनिक स्पटआव मदद होफैयो, बाहागो लाफैयो आरो नायफैयो। बेखौनो नोंथांमोननिसिम नैबे जोंनि मोनाबिलि पिकनिक स्पटनिफ्राय मिथिहरनाय थाबाय। देग्लायनि सुबिदा होननानै बुङोब्ला जोङो थांनाय बोसोराव जेरैहाय खालामदोंमोन दखानफोरखौ, गोबांथार दखान होदोंमोन, नाथाय जोङो देग्लायहाय बांद्राय गोबांथार दखान होनाय जायाखै, एसे खमैनो होदों होनाया। मानो होनब्ला बांद्राय दखान होयोब्लाबो मानसिफ्रा गावजों गावनो नांलायनाय खमलायनाय जायो। बेनिखायनो जोङो एसे खम खालामना होदों दखानखौ। अब्लाबो जों जायगाखौ एसे फुवारसिननानै होदों, प्लेसखौ साबसिन खालामदों। आरो जोंहा गाबोन अपेनिं सेरेमनि दं। बे अपेनिं सेरेमनियाव जाय जाय बिथांमोनहा जोंनि नैबे मोनाबिलि अपेनिं प्रग्रामाव फैगोन, बे बिथांमोनखौ जोङो कारावहाय 300 थाखा फिस लानाय जादों गाबोननि थाखायल'। आरो बेजों लोगोसे उइनगाराव दङ, उइनगार जाय जाय बिथांमोना लानानै फैगोन, बेयो जाहैबाय 500 थाखा। आरो दंबावो जोंहा बाइकआव जोंहा पार बाइकआव जोंहा 100 थाखा लानाय जागोन। बेजों लोगोसे आरो जाय जाय बिथांमोनहा ओनसोलनि थाबायनानै फैयो, बे बिथांमोनखौ जोङो सासेयावहाय 30 थाखा खरि खालामनाय जादों। नाथाय बियो थाबाय थानाय नङा इयुनाव। गाबोन जोंहा अपेनिं सेरेमनि बे प्रग्रामनि थाखायल' जोङो बेखौ खालामनाय जादों आरो इयुनहाय जोङो फिसखौ एसे खमायना होनाय जागोन। बेखिनि। सिगांनि बायदिब्ला जोंहा बासखौहाय 500 रां लानाय जादोंमोन आरो उइनगारफोरखौबो 300 रां लानाय जादोंमोन। ओमफ्राय माबाखौ मा होनो बाइकफोरखौबो 150 थाखा लानाय जादोंमोन थांनाय बोसोराव। दे गाबोन जे अपेनिं सेरेमनियाव नाइट प्रग्राम खालामदों, बे नाइट प्रग्रामावहाय जेखिनि गेटआव लाखिगोन, उइनगाराव 500 आरो माबायाव कारावहाय 300, बाइकआव 100, मानसिनाव 30 थाखा। बे फिसजोंनो सिङाव हाबनानै फ्रियैनो नुगोन। जोङो बे गेटआवनो लाखिखानाय जागोन आरो जोङो। फिन आरो बेवहाय टिकेट लाफिननाय जानाय नङा, बेजोंनो फ्रि नुनो मोनगोन। जोंनियावथ' निस्सय बे लाइजामखौ जोंबो मोनदों, जोंनियावबो हरदों। हरनायाव जोंनाव लिरनायाव दङ जे बे पिकनिक स्पटआव जेन रावबो अपेन जौ फाना आरो जौ फाननो मोनथारा। लोंनायखौ जेबो लिरनाय गैया बेवहाय, खिन्थु फाननो मोना होननानै लिरनाय दं। बेजों लोगोसे बेलासिनि 4 PM जाब्लानो अपेनिं माबा बे मोनाबिलि पिकनिक स्पट बा जिखुनु स्पट बेखौहाय क्लस खालामनांगौ होननानै लिरनाय दं। जिथु जोङो गुबुन पिकनिक स्पटआ 4 PM निफ्राय बन्द' खालामोबा जोंबो खालामगोन निस्सय, बेखौ जोंबो मानिनानै लागोन आरो गुबुनखौ फल' खालामग्रोगोन जोङो। जिथु गुबुनाबो बन्द' खालामबा जोंबो खालामगोन, बेखिनि। आरो 10 दिनाथ' सम्भाब नङा, जानो हाया बे जोंनि थाखाय। मानो होनोब्ला जोङो बे पिकनिक स्पटखौ गोबां खरसा खालामनानैहाय जोङो बानायबाय। जोङो बे मोनाबिलि पिकनिक स्पटनि कमिटियाव गासै 130 जन मेम्बार्सफोर दं। बे 130 जना जाहैबाय बे हाथिसार ओनसोलाव ओरैनो थानाय बेखार सेंग्राफोर, बेखार जोहोलावफोर। बेनिखायनो जोङो माबा मोनसे थांनानै थानांगौब्ला माबा मोनसे राहा लानांगोन, माबा मोनसे उफाय दिहुननांगोन होननानै जोङो सानखांलायनानै बे माखासे सेंग्राफोरखौ लानानै जोङो बे खामानिखौ मावोब्ला जेन ओनसोलाबो जौगानाय फैगोन आरो थांनानै थानायावबो एसे राहा जागोन खोमा साननानै जोङो बेखौ बानायनाय जादोंमोन। नाथाय बियो थांनाय बोसोरनिफ्राय जोङो बे मोनाबिलि पिकनिक स्पटखौ खुलिजेनदों। थांनाय बोसोरावबो जोङो माखासे लकडाउननि थाखाय, कभिडनि थाखाय जोङो होफुंनो मोनासै, ससेल' होनानै जोङो बन्द' खालामनांगौ गोनां जादों। बेवहाय जोङो गोबां रां खरसा जादोंमोन, नाथाय जों बे रांखौ मोनफिननो हायाखै। आरो देग्लायबो जोङो बेयाव हाग्रा एसे दुफिनबायमोन, बिनिखायनो जोङो देग्लायबो गोबां फोसाबनांबाय, रां खरसाबो गारबाय। बेखौ जोङो 10 दिनजोंथ' जों बोखांनो हानाय नङा, बे सम्भाब नङा। जों बेखौ मानिनानै लानो हानाय नङा। आरो माखासे पार्टिग' थायो। फुजा मेला होनना बुङोब्ला फुजा मेलायाव जुवा थायो, गुबुन रोखोम दाइस थायो, बायदि बायदि थायो। नाथाय बैफोरावहाय एसे गाज्रिबो जानो हागौ, माने फैसाफ्रा लस जायो। नाथाय नैबे पिकनिक स्पट होननानै बुङोब्ला मोनसे गोदान बोसोरखौ बरायनाय, गोजाम बोसोरखौ बाद होनानै, बिदाय हरनानै गोदान बोसोरखौ बरायनाय, जेन सोरनिबा मिजिङाव फैमाल जानायफोरखौ, सोरनिबा मिजिङाव दुखु दाहा थानायफोरखौ जेन नैबे पिकनिक स्पटफोरा मोनसे उदां जायोना, बे उदां जायगायाव थांनानै एसे गोसोखौ इन्जय खालामोब्ला गोदान बोसोरजों माबा मोनसे मिजिं लानानै दावगालांनो हागोन नामा, मोजां गाज्रि गावनि लोगोजों शेयार खालामलायनानै मोजां गोसोजों मोजां दावगालांनो हागोन नामा, सोरनिबा बुजायनाय मोनगोन नामा, नैबेफोरखौ सानलायनानै बे मोनाबिलि पिकनिक स्पटआव फैयो। बिनि थाखायसो मोनाबिलि जिखुनु पिकनिक स्पटखौनो खुलिनाय जायो। आरो बेनिखायनो जों सानो बे एसे पार्टिग' दं होननानै सानो आरो। नोंथाङा गोबां रां आरजिनो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादों, अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। New India technologies master franchise all Assam ATM service, Hitachi ATM and Tata Indicash ATM फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन। लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैयैनो रां आरजिनो हागोन। नोंथांनि गामियावबो बे एटिएम मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन। बांसिनै मिथिनो थाखाय 7002005072 एबा 9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला।